থাপে কোনটা থাপ মারলে যাব সর করি না থাপ মারলে যত ভালো বড় মাত্র Hello guys, naik deh nih. Kalian mana naik deh? Views. Orebadi moजां views. Hajo. जों दाहाय अरुणाचल हाबगासिनो आरोना फैदों रेस्ट लादों गारिनिफ्राय ओंखारनानै रेस्ट लादों माने आं एसे थाबायना नायदों लकेसन बिराद मोजां नायदो थांना नायदो दै कालारटांबो मोनहैगोन कालारटां सब कालारटां मा होनो बेखौबो मोनहैगोन नोंथांमोना बिदिखौ नायलांबायल' था এই লাইট ঠিক যাবে না এই গাড়ি যাও যেমন আছে এই গাড়ি wow views कितना मजा आया Kamera koi. Kamera gaib. जों दाहाय बेयाव थाथ'बाय माबा फट' लानो नागिरदों लोगोफ्रा जायगा तमाम मोजां इंदास फट' लानो नागिरदों फट' अरुणाचल फैदों mana akhiran nggak nama collecting wah cender oh singgifre hello guys Basa समायना बेसे भिउ गोनां जायगायाव सफैबाय दिनै आं बहुत गोजाननि बहुत गोबावनि समाव बेसेबा गोबावनि उनाव दिनै सफैबाय आरो नैबे जायगायाव फैदोंमोन सिगां उन्दै समाव आरोना मा होनो बे समाव आं ब्लग खुलियाखैमोन दा ब्लग खुलिबाय दिनै फैगोन होननानै सफैबाय लोगोफोरजों सफैमारबाय साक्सेसफुल जाबाय आंनि गोसोआव सानबाय थानाया नाय भिउ नाय ओरैबायदि समायना जायगा माने भिउसफोरा बाप ओरैबायदि समायना बेफोर जायगाया थांमोना wow बेलेग लामायाव हाख्लायदां दालां बारनानै बेलेग लामा मोनसेयाव फैदों आं माने जायगाफोरखौ लाबथिंबाय दं आरोना बिजाबो मोनसे थाङो आरोना माना बिजाबो थाङो लामाया प्रेक्टिस जागासिनो नै रुको कैमरा खेबनो तो प्रेक्टिस आवता माने आं लागासिनो दे रेडी नजरा रेडी ना
Bye beda, bye beda, bye beda. Joंना मेदामा इदि खालामगासिनो नै जानजियाव लास्ट लानानै गावनो माबा खालामबाय थादों जाखागोन नङाबा ओइ देखो नायदों मा एसे गुसु जादों नै एम्बु गुसु जादों गुसु नाहांबाय जा मोजां मोनखादोंलै फैनानै वाव वाव चार दिगे वाव हाजो सेर चार दिगे वाव दंफां लाइफां ग्रीन ग्रीन जानानै दङ ना दा एकदम थान्दा मोजां मोनहांदों सुनाखै गोजौ गोजां ओइ बिदि लामा जिङाव थानायखौ फैबाय थानाय जा गरम नांदों वाव जायगा बिउटिफुल मा होनो वाव जायगाया बिउटिफुल खुसि बे जायगायाव सफैनानै खुसि दिनै ब्लग बैथिंब्रा लामा थिं बै लामाथिं आन्दो जादों ब्लकार गोजा वाह व्यू कैसे लग रहा है व्यू सपाट सपाट नै मन्दिरा इसोरना हरलाय मिनिफ्रायनो मिनि हरदो लोकेशन अरुणाचल का लोकेशन दै नैबे दै दै बोहैदों थिं देखो ओइ गोलैहैगोन ना निसरा फटक भिडिअ बानाय आंखौ आयो खैबार भिडिअ बानायनो होयो नै ओंखाम जानो जाबाय जोङो दा फैबाय ओंखाम जानोसै हाबनोसै गोरबोनिया फुल दोङो हगारनाया मेला ना फुला खाम जानोसै खाम जानाया ना अ बे माबा